ओ गिबियावनो 80थि भारत उदांस्रि साननि बयनिसिमबो जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। लोगोसे दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि बायदियै बावैसो सिगां नैबे शिबसागर ओनसोलाव दैबानाजों जानानै थांनाय जि दुखुनांथाव जाथाय, बे जाथायाव जोङो गोबावैब्लाबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि बायदियै जोङो फैनानै नैबे शिबसागरनि माजगाव ओनसोलाव माजगाव गामियाव फैनानै जोङो दैबानाजों लोमजानानै थानाय जाहाथे गोबावब्लाबो जों नुजाथिफैदों, जाहाथे जोङो भुगिनांनानै थानाय न'खर आरो न' सिङाव बे हाब्रुजों लोमनानै थानाय बेफोरखौ जोङो जा हायो आरो जायफोरा न'खर गैजाया दिनैसिमबो लुना लानो हायाखै, बिथांमोननि न'खर न'खर थांनानै जोङो लखिमपुर जिल्ला आरो धेमाजि जिल्लाखौ जोङो मोनसे ग्रुप जानानै जोङो नैबे माजगाव गामियाव फैनानै जोङो बिथांमोननि दुखुथिया जि न'खरफोरखौ जोङो जि हायो एसेब्लाबो जों सहाय होदों। सोरनिबा न'खर गैयिखौ जों न'खर खाना होदों, दै बे थानाय न'खरखौ जों दिनै बानायना होबाय। सिङाव हाब्रुजों खोबनायमोन, दिनै बेखौ जोङो मावनो मोननानै धेमाजि जिल्ला आरो लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों मोनसे ओरैबायदि गोजोननाय मोनदों जे जोङो खाफालाव माब्लाबाबो दिनैनि दिनखौ जों मोननाय नङा आरो दिनै 80थि भारत उदांस्रि सान बे जोंनि थाखाय गोसो गोरबोआव जारिमिन जानानै थागोन। बेखौ जोङो गोसोखांबाय थागोन आरो जोङो नैबे दुखुथिया न'खरफोरखौ जोङो सहाय होनानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो दिनै सेथि हाबाफारि जोङो 7-8 साननि हाबाफारि लानानै जों फैदों। हानायखिनिखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ भलुन्टियारि जोङो सेक्रिफाइस खालामगोन आरो जों हेफाजाब होनानै जोङो बिथांमोननि जि दुखुथिया न' गैजायैफोरखौ जोङो बोखांनो नाजालांगोन। आरो जोंहा बाव थोंजोङै जों बुंखायो, जों बाव माबा मोनसे मेटेरियेल्स बा जोङो माइरं, सिनि, दालि, आलु जों राननो हानाय जोंहा गोहो गैया। जास्ट बेनोल' जोंहा जोंनिफ्राय मोनसेल' जों भलुन्टियारि खामानिखौ जों मावगोन। न' गैजायैखौ न' लुना होगोन, सोरनिबा न'आ जुदि हाब्रुफोरजों खोबथेनानै दङब्ला जों बेखौ बोखांना होनाय हाबाफारिखौ जों मावगोन। धेमाजि जिल्ला हिसाबै जोङो गासै सा 20 बाहागो लाफैदों। जोङो गुबुन गुबुन आलादा आलादा ग्रुप खालामनानै जों हाबाफारिखौ मावदों। दिनै धेमाजि आरो लखिमपुरजों जोङो लोगो नांनानै मोनसे टिमाव जोङो सा 10 मावथिफोरा लोगो नांनानै जोङो दिनै जों सेथि हाबाफारियाव नैबे न'खर मोनसेखौ जों लुफुंनो हाबाय। बेनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोनबाय। गोजोन्थों।